नोङो बुंनांगोन जेम्सआ ओरैबायदि नोंनि लाइफखौ जेरैबायदि बरबाद खालामदों, आंनि लाइफखौबोथ' बेबायदि बरबाद खालामदों बियो, आरो सासे हिन्जावसानि लाइफखौ बरबाद खालामदों। स' नोङो गिनानै थानाङा। नोंथांमोना भिडिअनि क्लिप्सआव नुनो मोनबाय, मानोना गेमस्रिया मा फोरमायदों, मा बुंथिदों। आङो दाख्लै साननैसो जेम्सनि भिडिअआव नायनानै एसे माने सानखादोंमोन, मानोना जाय मानसि पुर्निमाया जेम्सनि सोमोन्दै माखासे बाथ्रा बुंदोंमोन, जेम्सनि हिन्जावनि सोमोन्दै माखासे डाइभर्स जानायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय दिनै पुर्निमायासो बुंदोंमोन। नाथाय जेम्सआ मा खालामबाय, पुर्निमाखौ रायनायजों लोगोसे बुंनायजों लोगोसे गेमस्रिनि माखासे बाथ्राफोरखौ बियो सन्देरनानै माखासे बाथ्रा बुंनायखौ आं नुनो मोनदों। थ' आं बेयावनो एसे सिन्था खालामखादोंमोन, बियो जेम्सआ एसे गोरोन्थि खालामदों, मानोना बियो गेमस्रिनि बाथ्राखौ लाबोनो नाङामोन, मानोना गेमस्रिया बिनि सोमोन्दै बुङाखैमोन आरो बै पुर्निमायासो जेम्सनि सोमोन्दै माखासे बाथ्राफोरखौ ससियेल मिडियायाव रायजोनि सिगाङाव बुफुना होदों। जाय बाथ्राया नङा, जाय बाथ्राया नंखाय, बे बाथ्राखौ पुर्निमाया ससियेल मिडियायाव फैनानै रायजोनो बानसावनाय बायदि जादों आरो बाख्नायफ्लानाय बानसावनाय जादोंमोन। थ' आङो बेखौनो सानदोंमोन, जेम्सना एसे गोरोन्थि जाबाय, मानोना गोदोआव जि जालांबाय जालांबाय, गेमस्रिजों आरो जेम्सनि गेजेराव माबा मोनसे मोजां मोनलायनायनि रिलेसन दंमोन, बियो ब्रेकआप जाबाय, बायदि बायदि माखासे भाइरेल जानायनि उनाव ब्रेकआप जाबाय। थ' बियो जोबनानै थांबाय, मानोना जालांनाय जाथायफोरखौ मालाबा मालाबा सम सम रायखांनायनिख्रुइ बुरखांनायनिख्रुइ लाबोयैयानो साबसिन। दा दिनै नुबाय नैबे गेमस्रिया मा बुंदों, जेम्सआबो आंनि सोमोन्दै बायदि बायदि बुंबाय नालाय दिनै आंबो बुंनो गोनां बायद'था, मानोना गेमस्रिया आंखौल' बरबाद खालामाखै, आंखौल' खालामाखै, आं बायदि माने गुबुन गुबुन सोरबा सोरबा बे लखिमपुरनि हिन्जावसा सोरबा सोरखौबा खालामदों होननानै नैबे गिदिंनायजों गेजेरजों बुंथिदों। थ' बियो मोनसे बिराद गाज्रि परिबेस, मोनसे ओरैबायदि माने आङो सानदों बेफोरबायदि बाथ्राया, बेफोरबायदि रावा माने नोंसोरबायदि मानसिफोरनि खुगायाव माने ओंखारथावामोन, नोंसोरो लाबोथावामोन बेफोरबायदि बाथ्राखौ, मानोना नोंसोरो जोंनि समाजनि गेजेराव मोनसे मान मर्यादा गोनां रेसपेक्टेड सनमान गोनां सुबुं। गेमस्रियाबो सनमान गोनां, जेम्सआबो मान गोनां, नाथाय नोंसोरो बेबायदि माखासे इसेबां माने जिथुनाखि जाय बुस्थुखौ जों रायलायथावा, जाय बुस्थुखौ जों गथ' उन्दै उन्दै गथ'फोरनि सिगाङाव जों बुंथावा रायलायथावा, बेफोरबायदि बाथ्राखौ लाबोनाया जोबोद गोरोन्थि जादों, मानोना बियो मोजां नङा। दा दिनै जेम्सनि माखासे बाथ्राखौ लानानै दिनै गेमस्रियाबो बुंनो गोसो गैयामोन, बुंनो गोनां जादों, बे बाथ्राखौ दिनै बुंफोरथि फैदों। थ' बियो जोबोद माने साननो गोनां। थ' आङो खावलायो जियानो हक माने गेमस्रिल' नङा आरो गुबुन गुबुन सोरबा बबेनि बबेनि सिख्लाफोरखौ रेजेक्ट खालामदों, बरबाद खालामदों, बेखौ जोङो मेगनजों नुनो मोनाखै, दिनै सोरनिबा खुगानि राव बियो, जोङो मेगनजों रोखायै नुनो मोनाखै। दा बेनो बाथ्राया, आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेनो। दिनै आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायनो गोनां बाथ्राया बेनो, मानोना सेंग्राफोरा जियान हक माने जोंनि बे हिन्जावसाफोरा जोबोद माने सांग्रां जानांगौ बेबायदियाव। दा नै बिसोरनि बाथ्रानिफ्राय हमदांनो हायो, मानोना जोङो हिन्जावफोरा सिख्लाफोरा जेब्ला गोख्रों थागोन, जेब्ला गावखौनो नोङो मोजाङै थागोन, अब्ला रावबो सिख्लाया सेंग्राया नोंसोरखौ बेबायदि बरबाद खालामनो हाया। माने माखासे सिख्लाफोरनि गोरोन्थियावबो गोसो दुरबलथा लोरबां गोसोनि थाखायबो नैबेफोरबायदि माने बरबाद खालामजानाय जायो। बेनिखायनो जेब्लासिम सिख्ला मानसिया गोख्रों थागोन, गोरायै थागोन, गावखौ माने गोसो हमथानानै थागोन, अब्ला रावबो सेंग्राया रावखौ बरबाद खालामनो हाया। बेनिखायनो आंनि खावलायनाय बेनो, सिख्लाफोरा जेब्लाबो सांग्रां जानांगौ। आथिखालाव माने बेफोरबायदिया गोबां जाबाय थायो, गोबां जों जानायखौ नुनो मोनो। मानोना दिनै सेंग्रा मानसिनिया दुगैब्लानो जोबो, सेंग्रा मानसिनि जिथुनाखि बदनाम, जिथुनाखि बे बदनामा दुगैब्लानो जोबो, नाथाय सासे सिख्ला मानसिनि, सासे हिनजाव मानसिनि जिथु बदनामा बियो दुगैब्ला जोबा, बियो अराय समनि थाखाय दागो जानानै थायो। आरो बे दागोखौ आरो माब्लाबाबो हुखुमोरनो नाजाब्लाबो सिगांनि बायदि गुफुर खालामफिननो हाया। थ' बिनिखायनो आङो खावलायबाय, जाहाथे नैफोरबायदि भिडिअखौ जोङो बुफ्रुलायबाय थानायनिख्रुइ बेजों बे सोंखारिलायबाय थानायनिख्रुइ, बेजों बे फानलायबाय थानायनिख्रुइ बेबायदि भिडिअ लाबोनायनिख्रुइ लाबोयैआनो मोजां। थ' बे समाव आं बेखौनो खावलायबाय जोबनायाव नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय thank you आरो जासिबाय, बयनिसिमबो साबायखर जासिबाय। Love you all, thank you.